जोंनि मानव गेदेर चिफ प्रमद बर' बिथांनि बिथोन बायदियै अन बिहाफ अफ द बिटिआर गभर्नमेन्ट खुंग्रिं हायार सेकेन्डारि आरो नैबे सारागुरिनि आमिनपारा गुदि फरायसालि बे गंनै फरायसालिनि फरायसा फरायसुलिफोरखौ नायथिंनो फैनाय जादों आरो स्पेसियेलि बेवहाय माखासे हेल्थ इसु जादों। गथ' गथायफ्रा माने प्रटिन मोनजायैनि जाहोनाव माखासे हेल्थ इसु जादों आरो बेफोरखौनो एसे माखासे साइक'लजिकेल माबा खालामनानै एसे मिसआन्डारस्टेन्डिं जालायदों। बेफोरखौनो जों दा इन्टेलेक्सुवेलि सावरायगोन दसे उनाव बेफोरनिफ्राय माबोरै जोङो गथ' गथायफोरखौ मोजां लांनो हायो, हेल्थ डिपार्टमेन्टनिफ्राय माबोरै जों हेल्प खालामनानै बिथांमोनखौ गथ'फोरखौ साखोन सिखोनै दोननानै आरो माबोरै रिकभार खालामनो हायो बेखौ जोङो दा स्टाडि खालामदों। खोब मोजां मोनदों। नैबे जोंना आमिनपारा सारागुरि गामिनि फरायसा फरायसुलिफ्रा गुदि फरायसालिबाबो गोबां फरायसा फरायसुलि दं। गासै 77 गंसे फरायसालियाव प्राइमारि स्कुल बायदियावहाय 77 थानाया दिनैनि दिनाव खोब माने बाख्नायथावना। बिथांमोननि जेंनाखौ आं स्टाडि खालामबाय आरो आं बेखौ चिफ सारनो कनभे खालामगोन। लोगोसे जोंनि बे हालामाव जेसेबां सोलोंथाइनि फिसा फिसौ जेंनाफोर दङ बे जेंनाफोरखौ जोंनि फरायसा आफाद, बर' साहित्य सभा आरो गागि जोंनि दैदेनगिरिफोरजों सावरायनानै जोङो गोख्रैनो समाधान खालामनायनि बेब'स्था खालामगोन। नाथाय मोनसे बे बाथ्राया बेसेबां सैथो? सासे आं दुखुनांथाव बाथ्रा, आं दहायबो फोरोंगिरिफोरखौ रायलायदों। बिथांमोना सोंखारिनाय बायदि जायो मटिभेसननि गोनांथि जादों फरायसा फरायसुलिफोरनो। देवदिनि जाखांनाया जादों बे धोरोमनि मोनसे फोथायनाय। जोंनि बर' हारिया देवदिनि जाखांनायखौ फोथायखायो। खिन्थु फरायसाफ्रा मास मोनसे देवदिनि जाखांनाया बे इम्पसिबोल। बेखौ जोंनि फोरोंगिरि बिफान लाइननिफ्राय बा लामानिफ्राय बेखौ एसेसिम फोथायनाया जोंनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा। खिन्थु जों दा बर' फरायसा आफाद दं, बर' साहित्य सभा दं, आं गावनो गभमेन्टनिफ्राय दङ। जों दा सार्भे खालामनानै मोनदों बेवहाय साइक'लजिकेल डिसअर्डार माखासे फैदों। फोरोंगिरिफ्रा गावसोरनि इमसन जानानै जा मटिभेसन होनो गोनां बे होनायनिफ्राय एसे जानगाराव थादों। आं बेखौ सावरायहैगोन चिफ सारजों। खोब खम समनि गेजेरावनो जों गासैबो बर' माहारियारि आफादफोरखौ लानानै जों बेखौ रिकभार खालामनो नाजागोन। खिन्थु आंनि नोजोराव जों साइन्टिफिकेलि जुदि स्टाडि खालामबा गोबां गथ'फ्रा हेल्थआव खोब दुरबल, माने प्रटिन जुक्त माखासे न'खरनिफ्राय मोनजायै गथ'फोर दङ आरो माखासेया साइक'लजिकेल डिसअर्डार जादों। माखासे जोंनि फोरोंगिरिफोरनिफ्रायबो एसे मिस्टेक दङ। मटिभेसन प्रग्राम होनो रोङै बायदिखौ आं हमदांनो हादों। गतिके बेफोरखौ जोङो गोरोबलायनायनि गेजेरजों फोसाबलायनो नाजागोन। बेखौ जोथोन लानोब्ला बिमा बिफाफ्रा माबायदि गाइड खालामो? बिमा बिफाया जेब्लायबो गाव गावनि फिसाखौ गोजौआव दावखोजानो लुबैयो। दा बिमा बिफाखौ दिनैनि दिनाव जों गभमेन्टनि जानानै बुंनांगौआ बेनो, जोंनि गोबां न'खरनि मानसिफ्रा दिनै मैगं थाइगं गायलिया। बाजारनिफ्राय लाबोनाय मैगं थाइगं साप्लाइखौ जोङो लाबोयो, जाय 99% बांसिन मुलि होनानै बेखौ बहननाय जायो आरो बेफोर मुलि होगोदान फिथाइ सामथाइखौ जानानै जोंनि जा प्रटिन जों होनांगौ गथ'फोरनो बा जोंनि मानसिफोरनो, बेखौ जोङो माइनाससो जानायखौ नुबोगासिनो दङ। नंखायनो गाव गावनि फिसाखौ जोङो गोजौआव जेब्लायबो जिउनि थांखिखौ जाफुंहोजानो लुबैदोंब्ला जोङो मावथि जानांसिगोन। न'खरावनो मैगं थाइगंखौ मावफिननाय। गोदो जोंनि बर'आ जेरै बाटार सिस्टेम मोनसे दङमोन। नोंथाङा खुमब्रा आंनो हरोबा आं नोंथांनो जोगोनार हरो, नोंथाङा जोसा माइरं हरोबा आं नोंथांनो माइब्रा माइरं हरो, बेफोरबायदि सोलाव होलायलायनाय बे सिस्टेमखौ जोङो लाबोफिननांसिगोन। होमबासो जोङो जोंनि नैबे दा इन्टेलेक्सुवेल मोनसे जा वार, माने स्पिरिचुवेल वार, इन्टेलेक्सुवेल वार, बेवहाय जोंनि हारिखौ फोथांना लाखिनोब्ला जों साफ्रोमबो गारजेना सांग्रां जानांगोन। होमब्लासो जोंनि फिसाफोरखौ जों जा मिजिं खालामदों बेखौ जों फोरोंगिरि बिथांमोनावल' सोनारबा जानाय नङा। फोरोंगिरि बिथांमोनखौ जोङो दाय होबा जानाय नङा। फोरोंगिरि बिथांमोनाबो माखासे जोंहा ट्रेनिंनि गोनांथि दङ, मटिभेसन ट्रेनिं होनांगौ दङ। दिनै आं हमदांनो मोनदों। गतिके बिथांमोना बिथांमोननि लाइनजों थांगोन, खिन्थु फिजिकेलि हेल्थ डिफेक्ट जानाया गारजेननि सायाव बांसिन सोनारो। ओंखायनो गारजेना बांसिन कनसियास जानांगौ, आं बेखौ खावलायो।